Guys, good morning. Welcome back to my YouTube channel. I'm Jeraobw. So guys, boरै dं नोंथांमोना? आसा खालामदों गासैबो थिगैनो दङ। आंबो थिगैनो दं। ओमफ्राय नै आं दिनै नायदो स्टेशनाव दंफैयो रावबो गैया आरो ना आं हारसिं दङ आरो ना अखा नेनानै दङ मानसिफोरा बिराद अखा हागासिनो नालाय बेनि थाखायनो माने बै माबा प्लेटफर्म सिङाव हाबनानै दंहैयो आरो ना ओमफ्राय आं सिङाव दंफैखायो मानो होनोबा दिनैहाय आं माबायाव थांनो नागिरदों नायदो नै जि अखा ओमफ्राय नै ओरैबो दङ ओइनै जोंना स्टेशना बेनो आरोना गाइस जोंना डाइरेक्ट जनाइसिम थांनो नाङा मुरखं सेलेकसिम बेनि मोनसे सिगाङावनो मोनो आरोना जोंना फिसा मोनसे दङ जनाइनिफ्रायबो मोनफैयो जनाइ एरियायानो गोलैयो नालाय अब्लाबो नैबेजों थाङोबाथाय जोंना खाथिसिन जायो आरो स्टेशना ओमफ्राय दा आङो नेगासिनो ट्रेन माने आङो माबा तेजपुराव थांनो नागिरदों जोंहानि आब' थायो नालाय ओजोंहाय बिसोरनो नैबे थफ्ला थफ्लिया जानो थाखाय आदार इसोरनो रोगायनो नागिरदों आं अखायाव सिया सिया थांनो नागिरदों देनांबो आंखौ अनगोन ना अना साख्रि मोनबाबा होनो बिदि होनदों आरो ओमफ्राय दा बाबा फैदों बाबाया टिकेट दाना थांदों आरो ना दोननो फैदोंमोन आंखौ ओमफ्राय नै अखा सिजोबना फैदों रेनकट गाननानै फैदोंमोन होनबाबो साथा लानानै जिरायनानै दंबाय दं आंनि सायावनो ओरैनो दा थान्दा गोजांबायसो आंखौ अखायानो गारनो रोंला दाथ' दैज्लां बोथोर ना होमबाबो एसे बन्द' मोननायावनो ओजोंहाय थांनानै फैखानि आंनि खामानिबो दं नालाय बेखायनो दा थांबाय थानोसै गाइस ना मा बुङो देखायहैनोसै थांनानै माबायदि थाङो नामा ओजोंहाय अखाफोरा बोरै जादों दैफोरा बोरै जादोंथाय मिथिया थांनानैसो नुहैगोन नोंथांमोन आं आपडेट होबाय अखायानो गैया इखैजा लखिमपुर मेडिकल कलेज नायदो डिफरेन्सखौ जोंनि आरो ओरैजाय सान्दुंसो दुंसिगोन नै जोंनि गेजा अखा हाबाय दंमोन ना बिसिनिखौबो हादोंमोन खोमा खिन्थु दा नै सान्दुं दुंहांहां जाबाय खांख्रिखला गोनाङा नेबाय दं गानिखौनो दहायनिफ्राय
ना गोरान फोराननो फैदों माबायदि फोरानदों नै ना गोरानखौ थिङाव मा इयो नै कानेक्सन टावार मोनफैबाय आं दहायनो मोनफैदों नै मिमब्रां ब्रां साफा होनानै रुसना ओरैनो दंबाय दंमोन ओमफ्राय दासै ना गोरान फोरानबोदो सायाव लाफादोंमोन नालाय बेखौनो लांनो फैदों आरो ओइनै मोनफैबाय ओमफ्राय दा सान्दुं दुंनोसैना आं जि गोलोमबायना गरम फैबाय दिनै फैनानै ओमफ्राय जोंनि गोजा अखा हानानै ओजोंहाय फुङाव सिजा सिजा फैगुलायनानै ओमफ्राय आरो गरम बोथोरानो वेदारानो जायगायावनो जायगा चेन्ज जायो नालाय बेनो बेलेग बेलेग जोंनिखैबो दा एसे दुंसिगोनदां गाबोनहालागै ना मा बुङो सौफैबाय गाइस बे जायगायाव मा मा मोजां बुस्थु दङ बेरायनो जायोबा देखायगोन आङो तेजपुराव नायनानै बोरै नुखो कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय गाइस स' दिनैनि थाखाय बाय बाय लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअ हानायमानि भिडिअ देखायनो नाजागोन आङो बेरायनाय जायोब्ला